स' लोगोफोर मालायनि भाइरेल भिडिअफोरखौलाय मानो नायनो नङा होनबा नागिर हेलौ लोगोफोर नै दाना रसमानि सोमोन्दै आं भिडिअ लाबोलायबाय रसमाया बुंदों माने मालायनि भाइरेल भिडिअफोरखौलाय मानो नायनोब्रा मानो नायनांगौ होनना बुंदों आरोना बे खोथाखौ गावनो बुंदों दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरो बिदिबा भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं आरोना आरो मेंलायबाय आङो न'सिंनिफ्राय आं मा बुस्थु नुदों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आं नायोबा नोंथांमोनहाबो नुजोबखायो आं जे बुस्थुखौ नायो नोंथांमोनहाबो नुजोबखायो आंल' मानो नायनानै थानो जाय मानसिया गावखौनो जेनेबा भाइरेल जाजानो लुबैनानैनो भाइरेल खालामजानो लुबैनानैनो भाइरेल जाखाबायबा जोंलाय खालामखागोन ना लोगोफोर ओमफ्राय आंल' नायनानै मा मोननो आंबो भाइरेल खालामगोन आंबो शेयार खालामगोन ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायनांगौ आरोना ओंखायनो आं हारसिंथ' नाया आं न' सिङाव हारसिं नायखांखाबाय ओमफ्राय आं बाहेरायाव ओंखारना नोंथांमोनबो गासिबो देखायनो होनफैबाय स' नोंथांमोनहा नायबानो जाबाय आं खोन्थाना होग्रोनोसै दा मानिथ' बिराद ट्रेन्डिं जागासिनो दं एसे सिरि जाबायमोन ओमफ्राय आं दिनैसो नुदों बोरैबा एसे सिरि जाबाय मैया दाखालिनिफ्राय एसे सिरि जादों बाब दाखालिफोरथ' नायजोबथारमोन रेसमा फाइनालि रेसमा बसुमतारी बै हौवा बायदिया मानसिया बोरैबा हौवा बायदिना आयु फार्स्ट नुजेननायाव हिजिरा नामासो सानोमोन आं ओमफ्राय नङा हिजिरा नङा एकदमबारे खुमब्राथां लावथां बोरैबा साइसा ओमफ्राय दिनै नुबाय आङो फाइनालि ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय रेसमा बसुमतारी नामाबो आंनिजों बोरै एखे जाखो साइज आंना एसे साबसिन बेना रेसमा आंना रसमा आंना बिदै गोनांसिना रसमा बेना रेसमा मोजां नङा बेना आंना रसमा नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय नायसै र' आं देखायनि सोरबा भाइरेल होनबा सोरबा खिनो ओंखारनायाव मबाइलखौ गालांलायाखैदां लानानै थांफालायदों नायगौमोन नोंसोर रेसमानि रेसमानि नायगौमोन नोंसोरो नै आंनाव एनसु जोदों नै बेयावबो जोदों आंखौ स' लोगोफोर मालायनि भाइरेल भिडिअफोरखौलाय मानो नायनो नङा होनबा नागिर आंथ' नायखायाबो दामानि ट्रेन्डिं जागासिनो दं गाइस मालायनि भाइरेल भिडिअफोरखौ नायना मा मोननोब्रा आंथ' नागिराबो नायाबो नुफ्लांबाबो नाया आङो मानसियानो बोरैबा असाइस लेथ्राथ्रा मार खाखा साइस गैया बायस गैयासो स्ट'र जोबबाय आं हनै ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ इसिबां माने अननाय सापर्ट होनायनि थाखाय ओमफ्रायहाय आंना 10K ल' नंला आरोना 14K प्लास साबसक्राइबार जाबाय लोगोफोर बे साननैनि गेजेरावनो ओमफ्राय आं पार्टि होनदोंमोन ना पार्टिबो होनो हायासै आं मानोना 10K जानायाव आंहा कारेन्टबो गैया अखा जाबाय थाबाय ओंखायनो ओमफ्राय 20K जायोबा थाब होनोसै नामा पार्टिखौ दे 20K खौ नेनानै थाबावदो ओमफ्राय आं 20K बा लाबोथानसै केक हानो होनलायनानै 10K नि बिराद गिदिर प्लेनिं दंमोन आरोना गैया ओमफ्राय दा 20K निखौ लाबोनोसै आं दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर आङो लोमजानानै दङ होमबाबो नोंथांमोननि सिगाङाव एसे इन्टारटेनमेन्ट लाबाय मानोना नोंथांमोनजों रायलायनोबा आंहा एसेबाबो गोरा जायो देहाया जि गरम जालायबाय